क'क्राझारनि सिङावहाय गसाइगाव श्रीरामपुर आरो लोगोसे दिनै बेयावहाय खेबसेबाव फिन इलेक्सन जागासिनो दङ आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों दिनैनि बे लाइभ स्ट्रिमाव बरायनाय थाबाय स' रायजो राजाफोर नोंथांमोना दायो नायदों जोंनि BMC चेनेल दायो बेयावहाय गोबां गेदेर दावराव दावसि जागासिनो दङ बे थांनाय हरावहाय आरो लोगोसे गुलि गावलायनायबो जाथाय जादों आरो नोंथांमोना देखायखाबाय गुलि गावलायनाय जाथायखौ आरो लोगोसे बेयावहाय गोबां रायजो राजाफ्रा बेयावहाय माने बारसोमदों जोंनि पार्टिया देरहागोन बायदि बैबायदि आसाखौ लानानै ओमफ्राय रायजो राजाफ्रा माने बै बेलट बक्स जाय बोखारगिरि जाय लांग्रा जाय मिसग्रेन माने जाय मानसिया बेखौ बोखारनानै माने नंखाय डाब्लिकेट बक्स दोननो नाजादोंमोन बैखौ हमदों आरो गोबां गोग्गाथाव बाथ्रा कि रायजो राजाफ्रा जयै खौसेयै बे खामानियाव हाबाफारियाव मावदों आरो लोगोसे आं नोंथांमोननो फिन खेबसेबाव आं बे जाथाय जानायखौ आं खोन्थाबावनि जाहाथे नोंथांमोना जायफोरा लेट नायदों बिथांमोना जाहाथे नुबावो स' आं बेखौ नोंथांमोननि सिगांग्रो खोन्थाग्रोनोसै नायदों बेवहाय ओरैबायदि दावराव जादों बे फारसेथिंजाय जादों आं बे बेवहाय दा गुलिया गुलि गावलायनाय जादों बेवहाय गुलिया गुलि गावलायनाय जादों फायरिं जादों बियो गसाइगावआवहाय बेबायदि जालायलायदों आरो लोगोसे नोंथांमोना आं बे बाथ्राखौ खोन्थाबावनो सानदों दाख्लै थांनाय समावबो नैबेयावबो बे समावहायबो गुलि गावनाय जादोंमोन मैयाहाय बेबो दुतापुराव माने चिराङाव जादोंमोन बियो गुलि गावलायनाय जादोंमोन बेवहाय गोबां गिदिर दावराव जादों आरो लोगोसे नायदो बेवहाय आं नोंथांमोननो खोन्थानि बेवहाय अफिसियेलि बेवहाय दिनैनि दिनावहाय माने इलेक्सन जाफिनगोन होननानै बेवहाय डाइरेक्टलि खोन्थाखादों नोंथांमोना दा भिडिअखौ लाइभ नायगासिनो दं रायजो राजाफोर लाइभ नायदों नोंथांमोना दायो लाइभ स' बेवहाय बुंदों बेवहाय श्रीरामपुर माने कन्स्टिटिउएन्सि बा समष्टि श्रीरामपुर समष्टिनि सिङाव थानाय 36 श्रीरामपुर स्कुल बा बे मोनसे पोलिं स्टेशन बा बे पोलिं स्टेशननि नाम ओमफ्राय प्लेस अफ पोल बेथ' स्टेशननि नाम जाबाय बे बबे जायगायाव दं बे जाबाय श्रीरामपुर हाई स्कुल श्रीरामपुर हाई स्कुलाव बे जाथाया जादों रायजो राजाफोर नायदो बेलट बक्सखौनो बोखारजाबाय गासिबो दावराव गासिबो माने बोखारलि मानसिफ्रा गावजों गावनि इलेक्सननि थाखाय लोगोसे बेवहाय गोबां बेबायदि जायोब्ला सोर मानसिया देरहामारगोन सोर लिडारा देरहामारगोन बेखौ रायखिनो गोनां बाथ्रा स' बिनिखायनो आं माने बुंनो सानो बेखौनो कि माने बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना सोर देरहामारगोन सोर मागोन सोर मिथिबावगौ दायो नङा होमबा स' दायो बेवहाय गोबां माने दावराव दावसि जागासिनो दङ इलेक्सननि थाखाय आं बेखौ गावथारगोन आं बैखौ गावथारगोन
दिदोम बसुमतारिया बुंदों गोदान जागोन नामा आदा गोदान जागासिनो दंखायो दिदोम दायो गोदान जागासिनो दङ श्रीरामपुरावहाय दायो इलेक्शन जाफिनगासिनो दङ नोंथांमोना लाइभआवबो नुनो हागोन we need justice for brother yes definitely we need justice जोंना मोजाङैनो जादों आदा दावराव जायाखै ओके so thank you so much जायफोरनिया मोजां जादों बिसोरनिया गोसो गोरबोजों बिथांमोनखौ हामनाय जासिहरबाय गोसो गोथारै बिथांमोनखौ मोजां थांदों बिथांमोननि जायगायावहाय मोजां थांनायनि थाखाय गोसो गोरबोजों इसोरनाव माने थेंक इउ जासिबाय लोगोसे बिनोद रामसेरे बुंदों गोजोन फुंबिलि येस गोजोन फुंबिलि थेंक इउ सो माच आरो लोगोसे गोबां कमेन्ट होदों दादा नैबे मैया गसाइगावआव जानाय नामा आदा होनना बुंदों नंगौ नोंनाया बाद रायज्लायनायखौ माने मा बुंनो बेवहाय आं फरायोब्ला कमेन्टआवहाय एसे गाज्रि खोनायो लाइफोरखौ लिरनो नाङा अननानै स' फरायनायाव कमेन्ट फरायनायाव एसे बोरैबा खोनायो रिपेन बसुमतारी बबेयाव जागोन आदा बेयो जाबाय श्रीरामपुर बे जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माने गसाइगावथिंजाय श्रीरामपुरावहाय दायो इलेक्शन फिन खेबसेबाव जागासिनो दङ मैया 10 डिसेम्बरमोन मैया 10 डिसेम्बरावहाय बे इलेक्शना जानानै जोब्बायमोन बाट हरनि 4टा माने नैबे फुंबिलिनि 4टा गाहामसिम गासिबो रावबो उन्दुवाखै रावबो ओमफ्राय 7टानिफ्राय डाइरेक्टलि बेवहाय मा खालामबाय फिन खेबसेबाव इलेक्शन खालामफिननाय जाबाय बे हराव दावराव बेबायदि जाबाय थादों रायजो राजाफोर गोबां दावराव बेबायदि जाबाय थादों एकदमबारे बेबायदि दावराव जानायनि थाखायनो माने एसे रायजो राजाफोरा माने रावबो नुनो मोनासै लोगोसे डिस्टार्बबो जाबाय लोगोसे दायो इलेक्शन जागासिनो नाय बेवहाय फायरिं होलायलायनाय जादों आरो बैयाव बे गारि जे नोंथांमोना नुदों बे मा कालार स्काइ कालार ना मा होनना बुङो बे गारिनि सिङावहाय जे जायफोर खामानि मावदों बेफोरबायदि खामानि मावग्रा गारियाव बेनि गारिनि सिङाव दङ रायजो राजाफ्रा बिसोरखौ खालामनो नाजादों आरो बेनि गेजेरावनो पुलिसफोरा फैनानै बेखौ हमथाबोदों आरो लोगोसे दायो दिनैनि दिनावहाय जायनि जाहोनाव इलेक्शना फिन जाफिननो थांगासिनो दङ दिनैनि दिनाव इलेक्शना फिन जाफिननो थांगासिनो दङ आरो बे जाथाया जादों श्रीरामपुरावहाय फिनै खेबसेबाव इलेक्शन जानो थांगासिनो दं बेखौ अर्डार होदों आरो नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ खोन्थानि बे अर्डार लेखाखौ स' नोंथांमोना नायदो नैबे अर्डार होदों स' बेवहाय डाइरेक्टलि रोखायै खोन्थाखादों बेवहाय अल पलिटिकल पार्टी अफ गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउनिट एन्ड अल कन्टेस्टिं केन्डिडेट अफ श्रीरामपुर नन एसटी बे जाबाय नन एसटीनि दै रायजो राजाफोर बेवहाय मोनसे दाय उत्पात जादों जायफोर उत्पातनि थाखायनो दिनैनि दिनावहाय इलेक्शन जाफिनगासिनो दङ दायो 7टानिफ्रायनो स्टार्ट जादों दा मानसिफ्रा फिन खेबसेबाव जायफोर मैयाफोर इलेक्शन मैया भट होफैदोंमोन बिथांमोना फिन खेबसेबाव फैनानै दिनै बे नन एसटी कन्स्टिट्युएन्सि बा समस्ति 3 नं श्रीरामपुरावहाय थांनानै भट हैफिननांसिगौ दा हैफिननांगोन आरो जायफोर मैयाहाय होफैदोंमोन बिथांमोना फिन खेबसेबाव दिनैनि दिनाव होफैफिननांसिगौ आं आसा खालामो बेवहाय मैया जेसेबांखिनि रायजो राजाफ्रा मैयानि दिनाव भट होफैदोंमोन बिथांमोना दिनैबो होफैफिनगोन आं बेखौ मिजिंथियो दिनैनि दिनाव गोबां स्ट्रंलि बेवहाय देरा खालामनाय जागोन प्रटेक्शन खालामनाय जागोन आं बेखौ आसा थियो माने पुलिस बिफाननिफ्राय स' बिथांमोना मा खालामो बिथांमोननि सायाव दायो जोंथ' आसा खालामो बिथांमोना मोजाङै दिनैनि बे श्रीरामपुराव जागासिनो थानाय इलेक्शननि जायखिनि दोहौ बेखौ मोजाङै फोजोबनायावहाय मदद खालामगोन रैखाथि प्रटेक्ट खालामगोन आरो स्ट्रङै प्रटेक्ट खालामगोन बेखौ सानो आरोना स' बेवहाय दादा नै बे मैया गसाइगावआव जानाय नामालै आदा आं बेखौनो खोन्थागासिनो दङ बे मैया गसाइगाव आरो श्रीरामपुरावहाय जानाय माने दिनैनि फुङावबो जादों बेफोर जाथाया गोबां दुखुनांथाव बाथ्रा गावजों गाव थैलायसिगौमोन दादा सपना मोसाहारिया बुंदों येस डेफिनेटलि बाट बाथ्राया बेवहाय गुबुन जाथिनिबो दङ बर'ल' नङा बेवहाय गुबुन जाथिनिबो दङ प्रिस्किला बसुमतारी बुंदों निन्जा बसुमतारी जोंनाबो मोजाङै जादों आदा अके मोजां जादों आरो बिनि गेजेराव इलेक्शननि थाखायनो थैजोबसिगोन नामा बर'फ्रालाय गावजों गावनो गबिन्द बर' होनना बुंदों मोनथिला दा इसोरासो मोनथिसिगोन दायो बेफोरबायदिनो लामायाव थांगासिनो दङ सुसान नार्जारिया बुंदों गभर्नमेन्ट दैदेननायावनो बेलट बक्सफोरा बिदि कमप्लेन जायोब्ला माबोरै जाबावगोन
and no good leaders can come up बेबायदियानो बुंनाय जाबाय दा जाय जायगायाव मोजां लिडारा देरहागोनखौ साननानै मोजां माने रायजो राजाफ्रा मोजां लिडारनो भट होबाय अब्ला बेबायदि जाथाय जायोब्ला होमब्ला जोङो बेवहाय कनफ्यूज जायो जों मा लिडारखौ जों सायख'खो जों लिडार सायख'नाया देरहामारगोन ना देरहामाराखै बेबायदि खौसेथि माने कनफ्यूज जायो जोंथ' थांनानै नों सोरनो होखोथ' जों थांनानै सोंहैबाय थानो हाया नङा होमबा स' बेबायदि जाथाय जायो ओमफ्राय बेयाव बुंदों रिंगा बुंथिया जोंनियाव गारिखौनो लाखिनो थिनबाबो लाखियाखैमोन आदा बेलट बक्स गारिया पुलिस गियागारा लानानै खारदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव मा जाखो मिथिला रिंखां नों बेखौल' खोन्थाबाय आरो लोगोसे बेबायदि जाथाय जादों गसाइगावआव मिन हाइरड हाब्रुबारियाव जादों आदा गसाइगाव मेन हाइरड हाब्रुबालियाव जादों येस अके ओमफ्राय बे बुंदों बिस्वजित बसुमतारी बि बसुमतारी क्रिएस होनना बुंदों बर'फोरजोंलाय मा जाबावगोनलै गावजों गाव गुबुननि आथिं सिङाव थाग्रासो मा बुंनो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ जों गावजों गावनो खौसेथि जालायनो सोलोंनांगोन रायजो राजाफोर आरो लोगोसे बुंदों रिजाल्टआ बेयाव बुंदों दानसोरां बरगयारि बुंदों रिजाल्टआ पस्टपन जागोन नामा होनबा बेनि सायावहाय जेबो बुंनो हाया दिनैनि दिनाव जुदि फोजोबोब्ला रिजाल्ट पस्टपन जानायनि खोथायानो गैया दिनैनि दिनाव जुदि जोबजोबोब्ला गाबोनथ' 12 तारिख दिनैथ' 11 डिसेम्बर नङा होमबा गाबोनथ' 12 नङा होमबा गाबोन 12 डिसेम्बर स' गाबोननि दिनावहाय रिजाल्टआ जाथारनांगोन मानो होनोब्ला दिनै जोबोब्ला नङा होमबा स' गाबोन बयबो नेगासिनो दं गोसोफ्रा बिराद उसुखुथु जादों गोसोफ्रा बिराद गुदुं जादों एकदमबारे मा जागोन मा मागोन एकदमबारे गाबोननि दिनाव सोर देरहामारगोन सोर लिडार जामारगोन ओरैबायदि खर' गुदुं मानसिफ्रा सोरबा लिडारफोरा केन्डिडेटफ्राल' नङा नों आं रायजो राजाफ्राबो बेबायदिनो गुदुं जागासिनो गोसोफ्रा सोर देरहागोन सोर मागोन गाबोननि दिनाव सोर देरहागोन सोर लिडार जामारगोन सोर दैदेनमारगोन गाबोननि माने अखानायै रिजाल्टनि अखानायनिफ्राय सोर लिडार जानानै सोर पावारफुल जे बिटिसिनिख्रुइबो बांसिन पावार मोननाय नैबे बिटिआर माने रिजनावहाय जाय बे देरहानो मोनगोन बैनि सिकिउरिटि गार्डआनो जा बिनि पावारानो जा स' बेवहाय जिखिनि खामानि मावग्रा बे डिस्ट्रिक्ट गभर्नरनि आन्डाराव मावबाय थादोंमोन बिथांमोना एबार बिटिआरनि चिफनि आन्डाराव मावनो गोनां जासिगोन बिटिआरनि चिफखौ गिनो गोनां जासिगोन सिगाङावहाय बेफोरबायदि इसेबां बिदि गैयामोन बाट एबारनि गेजेराव ट्रेन्सफार खालामनो हानाय बा सोरखौबा डिसमिस खालामनो हालायनाय ओरैबायदि पावार दङ स' बिनिखायनो एबारनि खेबा गोबां गोख्रों आरो बेनि गेजेराव दा सना माइना बुंदों जाथाया माबोरै जानायमोन सार बेनो बेलट बक्सखौ लानानै खारखुमानो नागिरदोंमोन दा रिजाल्टआव जानाया नंला नामा दा जानो हागौ बायदि मोनदां ओमफ्राय बेवहायनो पलिका नार्जारी बुंदों माबोरै जाबावगोन गावजों गाव येस आरो जों चिरां कारिगाव गाज्रि जाथाय जादों आदा जों चिरां खुंग्रिङाव गाज्रि जाथाय जादों आरो मा जाथाय जादों बेखौबो खोन्थानानै होबानो जाबाय माबायदि जाथाय जादों नोंथांमोना कमेन्टआव होनानै आं बेखौ बुंजोबनो हाया स' नोंथांमोना मा जाथाय जादों बेखौबो खोन्थानो हो आं जाहाथे नोंनि कमेन्टखौ आं रायजो राजाफोरनो फरायनानै होनो हायो अके आरो बेनि गेजेराव बुंदों औ आदा रिजाल्टआ माब्ला कनभार्ट जागोन नामा अके बड' यंस्टार गेमा बुंदों ओमफ्राय आं गावलायनायखौ खोनानानै जोद मोजां मोनदों फ्रि फायार पाबजिनि मोनलायदों गावलायनाय नङा बियो गावलायनाय होनना बुङा बेखौ गावलायनाय होना बे जाबाय फायरिं अके फायरिं होदों मानो होनबा बेलट बक्सखौ लानानै खारनो नागिरदोंमोन जायनि जाहोनाव बेयाव फायरिं होनो गोनां जादों अके आंबो नेगासिनो ब्र जाय पार्टिया जेनगोन बे पार्टिया दावराव दावसि खालामगोन होना मिस्टार सोगाम स' जों बेवहाय जेबो बुंनो हाया आरो जुदि जाय लिडार फैगोन जाय मानसिया बे माने इलेक्सनाव देरहानानै लिडार जाबोगोन स' बै मानसियानो कन्ट्रल खालामजोबगोन जाय दावराव जानो गोनां आं बेखौ मिजिंथियो गोसो गोरबोजों जेनेबा सापस हमना ला जुदि इउपिपिएलआ देरहायोब्ला अब्ला बिपिएफखौ सोरबाफोर दावराव खालामनो नागिरबा बिपिएफआनो जा बिजेपिआनो जा बैसोरखौ कन्ट्रल खालामनो हानाय इउपिपिएलनाव पावार दंसै आरो लोगोसे बिपिएफआ देरहायोबा जुदि सोरबाफोर पार्टिया जुदि माबा मोनसे दावराव दावसि खालामनो हायोबा बा बिपिएफआ दंसै बेयाव गोख्रोङै माने बेवहाय दावराव दावसि खालामनो थाखाय स' बेवहाय माने मोनथाम पार्टिजों बेवहाय गोबां गिदिर कन्टेस्ट जानाय बायदि नुनो मोन्दों बेनो जाबाय बिपिएफ बेनो जाबाय बिजेपि बेनो जाबाय इउपिपिएल बिपिएफमोन सिगां आरो बिनि गेजेराव बिजेपिआ हाबदेरनानै होबाय मानो होनबा बिसोरथ' बिजेपिआथ' देरहाजोबखानाय नंखाया बेखौ नुहुरखादों नुनायालाय अब्लाबो बिथांमोना एलायन्स खालामथारनो लुबैदों गावसोरखौ जाहाथे एलायन्स खालामथों बेबायदि खालामजानो लुबैथारदों स' जायनि जाहोनाव बेबायदि जाथाया जादों आरो मानो होनोब्ला बिथांमोना मोनथिखायो बिपिएफजों इउपिपिएलजों एलायन्स माब्लाबाबो जानाय नङा स' बेखौ लानानैनो स' बिनि गेजेराव बुंदों मोजाङैनो मोजां जाना थांबाय दा जेबो दावराव दावसि जायासै आच्छा बबे जायगायावमोन नोंथांमोनना स' आदा एबार प्रमद सारनि सरकार जाबा बयहाबो सानसे दं आदा मा होनखो
बड' महनसा बुंदों मा सानसे दं आं बुजियासै नोंनि बाथ्रा बुंनायखौ ओमफ्राय बिनि गेजेराव बुंदों सिमांसा बर' गासै दावरावानो बर'जों बर'ल' आदा गुबुनजों मा लिरदों गुबुनजों जायानो मायालाय गुबुन हारियानो नायनानै मिनिसो अके माने बे नैबे नन एसटि आवहाय गुबुन हारिबो दं दै गुबुन हारिबो दं बे श्रीरामपुरावहाय बर'ल' नङा गुबुन जाथिबो दङ ओंखायनो बेयाव एसटि जोंनि जायगायाव प्राइमारियाव बुहुत मोजाङैनो दावराव दावसि गैयाजासे जोबनानै थांदों अके मोजाङै जादों आरो बिनि गेजेरावहाय बर' हारिया बिदिनो थैजोबसिगोनलाय बर'फ्रा गोबां बायदिसिना कमेन्ट होदों रायजो राजाफ्रा थेंक इउ स' माच आदा एकर्डिं टु इउ रिजाल्टआ गाबोन जामारगोना जामारा एकर्डिं टु मी गाबोन रिजाल्टआ जामारगोना जामारा आंनि मथेबा गाबोन रिजाल्टआ जानांगोन दिनैनि दिनाव जुदि फोजोबनो हायोब्ला एकर्डिं टु मी दिनैनि दिनाव जुदि फोजोबनो हायोब्ला गाबोननि दिनाव रिजाल्टआ जागोन जुदि दिनैनि दिनावहाय बे मोनाब्लिलायजोबनाय जाहैफिनोब्ला स' गाबोननि रिजाल्ट जागोन ना जाया बे एसे कनफिउसआव थागोन बाट गाबोननि दिनखौनो रिजाल्ट होगोन होननानै जाजोब्बाय बेलेग जायगायावथ' गैया बे मोनसेल' श्रीरामपुरनि थाखायल' जुदि गाबोननि रिजाल्टखौ बन्द' खालामोबा बेयाव गोरोन्थि जागोन नामा आं बेखौ सानो एकर्डिं टु मी आं गोरोन्थि सानगोन आरोना स' बेवहाय आं नोंथांमोना सोरबा गोबां लेट फैदों जायनि जाहोनाव आं बिथांमोननो देखायबावनो सानदों बेयावहाय जे गुलिया गुलि बा दावराव दावसि जानायफोरखौ सिगांग्रोनि बेयावहाय नायग्रोदो बेयाव दावराव दावसि जानायखौ नोंथांमोना नायदो बेवहायनो दावराव दावसि जादों गोबां दावराव दावसि जादों रायजोफोर बे दावराव दावसि जानायनि थाखायनो बेवहाय माखासे माने बेलट बक्सफोरखौ बुख्रुबलायनाय जादों गारिफोरखौ बुख्रुबलायनाय जादों बे जाथाया जादों श्रीरामपुराव जादों आरो दायो बे श्रीरामपुर हाइ स्कुलाव जादों श्रीरामपुर हाइ स्कुलाव दायो गोदान फिनै खेबसेबाव फिन इलेकसन जागासिनो दङ भटिं काउन्टिं जागासिनो दङ बेवहाय दायो रायजो राजाफोर दायो फिन दायो गोबां दावराव दावसि
So guys, again election. So नोंथांमोना again election थांनानै vote हैफिननांसिगोन श्रीरामपुरनि 36 नं श्रीरामपुरनि जाय polling station बेवहाय लिरनाय दंखायो श्रीरामपुर हाई स्कुल 36 नं polling station बिथांमोननि जायफोर रायजो राजाफोर बिथांमोना फिन थांनानै खेबसेबाव vote इलेक्शननि बे इलेक्शननि भटखौ हैफिनदो अननानै आरो आसा खालामो मैया जेसेबांखिनि रायजो राजाफ्रा फैनानै इलेक्शन खालाम माने भट होफैदोंमोन मैयानि भटखौ मैया होफैदोंमोन जायनो होफैदोंमोन दिनैनि दिनावबो फिन बेबायदिनो भटखौ होफैफिनदो बे नोंथांमोननि मोनथाय मानो होनबा मोजां लिडारखौ सायख'नाया नोंथांमोननि मोनथाय जाहाथे नोंथांमोननि एरियायावहाय मोजां लिडार सासे सौहैयो आं बेखौ आसा थियो स' आं बेखौनो बुंनो सानो थेंक इउ सो माच जे नोंथांमोना मैयानि दिनावहाय जे जाय रायजोनो भट होदोंमोन आरो बिनि उनाव फिन खेबसेबाव दिनै जाया लोङा नोंथांमोना बेरे फुंजानि 7टानिफ्रायनो भट होनो फैनांबाय बिनि थाखाय आं गोसो गोरबोजों दुखु फोरमायो नोंथांमोनखौ आरो थेंक इउ सो माच रायजो राजाफोर थेंक इउ खुलुमनाय थाबाय स' गोजोन मोनाबिलि रायजो राजाफोर दायो खैथा जाखो टाइमा 10:59 मिन्स 11टा जाबाय दा नोंथांमोना नायदों भिडिअखौ लाइभ स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरो लोगोसे आरो नोंथांमोनखौ बुंनो सानदों WhatsAppफ्राव शेयार खालामो आरो फेसबुकाव शेयार खालामो नोंथांमोना खालामबानो जाबाय नोंथांमोना जेब्ला आंखौ 1 मिलियन साबस्क्राइबारनि बोर सारस्रिबाय अब्ला नोंथांमोना 1 मिलियन बानायनानै होस्रादो नङा होमबा 1 मिलियन बानायनानै होस्रादो जोंनि बर' हारिनि गेजेराव 1.5 मिलियन दंमोन सुबुंफ्रा थांनाय 2011 आवहाय अके माने सुबुं अनजिमा दंमोन दायो एबार 2020 आव सानना नायदो बेसेबां सुबुं अनजिमा दङ आरो गंसे न'खराव खैथा मबाइल थायो बेखौ सानना नायदो गोबां थायो स' आं नोंथांमोनखौ बुंनो सानो नोंथांमोना दुखु मोनलायना खुनु लाब गैया मानो दुखु मोनलायनांगौ जोंना खामानिया माखासे ससियेल मिडियायावहाय माखासे खोथाफोरखौ जों खौरांफोरखौ फोसावनांगौ गोनांथि जायफोरखौ नोंसोर गोनांथि मोनथिथारनो नङा होमबा सोरनिबा मददनि गोनांथि स' बिथांमोननि सायाव आं भिडिअ बानायनानै होनायनि आंनि गोनांथि नङा होमबा स' बेवहाय आंहा खुनु रिलेटेड गैया आंहा जास्ट फोसावनानै होग्राल' नङा होमबा आंहा जास्ट फोसावनानै होग्राल' आरो आंहा जुदि पार्सनेलि इनभल्भ दंबा आंहा पार्सनेलि इनभल्भखौ आं बुंखागोन बेवहाय स' बिनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि मोननानै आं चेनेलखौ ओरैबायदि गाज्रि मोननाय बिदिबायदि नङा रायजो राजाफोर थ' आं बेखौ गोसो गोरबोजों गोजोननाय जासियो नोंथांमोना 1,55,000 साबस्क्राइबार खालामना होदों आरो नैबे बावैनो जुदि नोंथांमोना 100 बा